अखा हाना ओरैबायदि साफा जादों ना बोथोरनि जायगा माखाया बिफां बिलाइ गासिबो बेनिफ्राय ओरैबायदि नै माने माबा होनांगोन मा इखो मा होनगोन आसरित होनांगोन आरोना गामि दरसे गोजाननि अमा बियो माने बे दंथ' वान थ' फैनानै बि थाफैबाय आरोना ओरैबायदि माने गोजानानो जायो थेवबो न'खौ बावाखै जेराव मानो होनबा गावनो नांगौ जानाय जिनिसथ' बिनि थाखायनो माने फैथारबाय आरो बियो हरावनो फैदों महा दिगदार ओइ मासेखौबो होफैदो खिन्थु गुबुननि अमा माखा बुहुद फैबाय थायो बुहुद बिदिबायदिनो थाङो बेनिफ्राय आरो बेखौ मा होनगोन मोजां सेफ दोना नायफैयाबो सोंफैयाबो माबा सोरनि दाय जागोन माने बे मोनसे आरोना इम्परटेन्ट कुइसना बेनो ओमफ्राय आरो मा बुंगोन बेखौ जिखुनु थानायाथ' थाबाय र' दा एसे जथ्न नायफैनांगौ बेनिफ्राय आरो गोबांबाबो सोरनि दुखु जागोन गदोंमोनबो जिनिसा दासो सोना दोनफिनबाय आं बहुद दिगदार अखा हानायजों माजों बेनो आरोना लोगोफोर मानसि हारिया बिदिनोसै मोजां खामानि मावबाबो गाज्रि जायो बेखौनोबा बहुद मोजां गाज्रि सावरायबावोसो जाय खस्थ' मावनायनि फिथाइखौ माने बुजिया बिसोरो एख' मिथिया आरोना जाय खस्थ' मावदों बिसो मिथियो मालायनि सायाव फैसा मोननो माबायो बेफोरबायदि बहुद एन'था खोथा सावरायो आरोना गुबुनफ्रा अमा अनारफोरा माने फिसा होफैनांगौना मालाबा मासे जायोबा फिसा मासेनि बदलावदि बिसोर माबैसे मोनो 8टा 9टा गाहाम मोनो बेखौ एसेबो माने खेल गैया आरोना ओमफ्राय जेथिया फैसा बियो 1000 बिनि थाखाय बुन्दानि थाखाय बेखौबो गाज्रि मोनो बारा बुंनोथ' गोनांथि गैला बेनोसै लोगोफोर लाभ इउ अल बाय बाय